Keberangkulai, nasir nomor kerja tu punya berangkulai. Asal मा जायगा लाबोदो ब्रांkulai. ओइ जम्बा नोंनि न' दंफैदो। मानसिबा गोजौनो गोलैबाबो थैबावलाय बावसो। नुवाखै होनबा बिसोरबोथ' बुथलासो आरो जोंबोथ' बुथलासो। है बेखौनो गिबाय गोदा। साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। दारियानो सागान गिया माथो बे फाग्ला बिदिनो जायो फाग्लासो जागोन बे। बुंबायनो माथो फाग्लाजों बुथलासो जाम्बा बुथला। ओमफ्राय जों बुथलाना गारिया साखा गिदिं आरो सोर बैगानियाथो बानायनाय होनबालाय। है मा जाम्बा सोंबाय थायो नोंलाय। आंखौसो जाम्बा मोनो नों साला बुरबक। आंथ' गारि खाराय बायदि नुवाखै बोरै जाखोथाय माथो दंफांफोरासो खारथिंलाबायगासिनो गोदाव सोराव माबोरै जाखोथाय फात्ताखौनो मोनला आङो हमनानै मोनला आङो। जानोलै दंफांसो खारदों ना गारियासो खारदों आंबो हमनानै मोनला। आंनि मुरिथ' दंफांसो खारथिंलाबायगासिनो। ओइ जाम्बाफोर हायाबा मानो लोङोलै हायाव ओंखारब्रा खेबसे गारिखौ खाराखै होननानै जेब्ला हान्थु गन्थं दोलाजोबगोन अब्लासो गम मोनगोन साला। थै बेफोरनो हान्थुं गन्थं दोलानिया जोंनि जेबोआनो जाया है बेफोरलाय मासि। ओइ जाम्बा ओंखारब्रा खेबसे ओंखारना नाया मानो अब्लानो मिथिगोन। ओमफ्राय जों बुथलानानै बोरै हान्थुं गन्थं दोलानोब्रा नुवाखै नोंसोर' मथ' बुथलनखो मालाय बेसेबा गोजौनिफ्राय गोलैबाबो जेबोआनो जाबावलाय बावसो फाग्ला। औ मथ' बुथलाय माथो बेसेबा गोजौनिफ्राय गोलैबाबो थैबावलाय बावसो नुवाखै होनबा बिसोरबोथ' बुथलासो आरो जोंबोथ' बुथलासो। है बेखौनो गिबाय गोदाव सोराव मालाय मथ' बुथल मोना बेसेबा गोजौनिफ्राय बारजुमबाबो जेबोआनो जाबावलाय बावसो। जाम्बा बिसोरना मालाय बेलेग बिसोर जेखि हायो नामा जाम्बालाय बिसोर जाबाय सालानि जों जाबाय लकेल जों लकेलफोरानो बबाव हानो बिसोरलाय जाम्बालाय। मा खन्था गारि बेलाय साला साखा मिदिङा मा मिदिङा गोदाव सोरावनो जोफायला गारनो लुगैलां बाराखौ मा राखर। जाम्बा नों बुथला मानसिया बेखौ जोफायनाया जाम्बालाय। माहायालै माहाया आरो बिदिनो दायफोर बेलाय गोथै सलायनो रोङा मानो रोङा साखा मिदिङा जोफायनासो गारनो लुगैलां रखर बाराखौबा सोलायलां दे। मारासोफोर आं बिराद फेन मोनलै आंथ' दा न'आव थांनो हानाय नङा। न'आव थांबाबो हिनजावजों दोखो रायजासिगोन दिनै सेस गैला एबार रायजायाबो उपाय गैला दिनै सेस गैला। हामानोथ' थाब हाबा जायोब्रा सेंग्रा बैसोखौ इन्जय खालामनांगौ जाम्बालाय बेखायनोथ' थाब हिनजाव लानालै जाम्बालाय दा गैला नोंहा दा जों इन्जय खालामनो मोनला नोंहा मिथिबाय। औलै भुल जाबाय आंनानो गारनांसिगोन खोमालै बाला हिनजावखौ बारनि गारदो गोदान लादो जाम्बालाय। आंखौ न'आव दोननांगोनलै दिनै नङाबा जानाय नङा सेस खिन्थु जावजाखाबाय आं गेरेन्टिखा हिनजावजों। बाजै न' दंना गैयाब्रा? ओइ बन्दुफोर न'आ बेनो नांना बे नंगौ नाङाब्रा माथो सोरांना बायदिसो नुबाय आं न'खौलाय बहा दोनफैखोब्रा आंखौलाय ना सोरनावबा खोरजिया दोनफैयो नामाब्रा आंखौलाय आसलथे मा जायगायाव लाबोदोब्रा आंखौलाय। ओइ जम्बा नोंनि न' दंफैदो माथो रावबोआनो गैया। ओइ सिरि था नङाबा दा हिनजाव दामजागोन नों मिथिया था जोंनावलाय मिथियालै गारना ब्लड खारगोन जों। हा बबे जायगायाव दोनफैमारखोब्रा आंखौलाय होद आंखौलाय नोंसोरलाय खोरजिया सोरनावबा खोरजिया दोनफैखो ना माखोब्रा हाथ गदाय नागिरना दोनफैदोलै आंनि सासे आंना हिनजाव आं थिंथार। मा सोर मदारु होनना फैदो बेलाय? जों जे पिकनिक जानो थांफादोंमोनलै बिराद लोंसोनासो फैबाय जाम्बाया जों लोंना होनबाय फ्रायनो होमारबायब्रा लोंनाया गोगोमनो जों एफा बुरजा लोंखानाङा बुंदोंमोन बेखौ फ्रायनो गाव न'ख्रायनो लोंदों साला। औलै जों लोंनाया बुंदोंमोन गाराब्रा बथलसे लोंबाय आरो बथलनै होबावबायसो उनाव लोंबावनाया फाग्लासो जागोन सयथिबो जोंनो लोङाखै इमान होथारदो बे लोंनाया। ओइ आरामजादाफोर साला एरना होद' हा एरना होदो या नोंसोरखौबा आं एसेल' लोंदोंमोनलै बेनो थिनै बिदि मोनना फेदों फात्ता मोनाखै आं एसे गरसेल' लोंथारदोंमोन आङो बोरै जाखोथाय बेनो साला सैमा दंब्ला दोन बेखौ बेहाय बुथु बिसिनायाव साला आं लोङा होनबाय बे लान्थेन सुनानै साला आं एसेल' लोंखादोंमोन बे लान्थेन गंसे लुदेरना बावदों साला बे गंसे लुदेरना होनायजो आरो रिंगानो क्वार्टार होनायजो सेस बुजाब नुदो साला सेस मोनफ्लांबाय आं दिनै बिसोरनि थाखाय जादोंलै साला बिसोरनो थांला आं बिसोरजों जिबनावबो। साला सुवादा गावआनो हारसिं थोआ लोंनानै आरो जोंखौसो एरना होबावद' या नोंखौबा साला लांफालालै जों थांनो नागिरबाबो गावनो ब्रा थांफादोब्रा जोंजों
जों फैना बुंखादोंमोन हिनजाव रायगोन बुंखादोंमोन जों बे हारामजादा गावनो लोंखायो मिथिखायो आं औलै गावनो थोआ बिबाय थायोब्रा मानसि हारामजादा आरो माबा हिनजाव गदायसो बिबाय थाबावदो जोंनाव साला दांना होलै बिदि मानसिखौ दुमनांगौ साला जोंबो होगोन र' बेखौ मालाबा लोंनानै हिनजाव गदायसो नागिरबावदो लाबोथो र' बे आंजों दासो मोनगोन र' थिगसे बाथोन देग्लिनाय बायदि बुगोन आं बेखौ आं ज'ले खेला बाला गैयाहाय एरना होबावदो या सालाफ्रा मा एरना होबाय दंलै या नोंसोर जानाय नङालै सयथिबो हा बहा हिनजाव थाखाना हिनजाव गदाय लाबोनो नागिरखोब्रा आंलाय बे खिथाव अर नांनायाव आरो केरासिन लुनाबावदों नोंसोरो या नोंसोर जानाय नङालै मा एसे बदमास नोंसोरलाय हा जोंखौलाय माथो न'आव गारा जुमाय थुसोना होदों होनना बुंदों नोंलाय हा आरो माब्ला क्वार्टार लुना होखा होननाय नोंलाय फाग्ला आंनाव जों क्वार्टार लाबाखै क्वार्टार बथलानो गैया बहाबा क्वार्टार नुबाय नैबे या जाम्बाया साला जोंखौ थगायनो नागिरदों बे थगायदोसो बि मोनथिजोबखायो आं बेनि सालाखा आखलखौ खिथाला नाङा आंनो मोनथिजोबखायो आङो बाइक गैया गारा बाइक दं होनना थगायना लाना होदोंमोन आंखौ साला हारामना हा नोंसाबो बाइक गैयाबानो गोसोथोआब्रा बेखायनो थगायला खालामखा हा माथो उफाय हा बाइक गैयाबानो गोसोथोआबा बोरै जाबावनांगौ संसारालाय हा थगायजाखागोनखा नोंसाबो हा माथो जोंजोंलाय एसे दामना होलै बाजै फाल्थु मानसिफोरखौ गारनाङा साला दुमनांगौ बिथिखै जोमनांगौ आरो जोंनो लगायना होहायाबा जोंबो होगोनसै बेखौ साला बिराद थगायसुला जादों बे बदमासनो गावहा थोआ अहा जासे लोंबाय उनाव दा जोंखौसो एरना होबावदो बे रायजानो गिना बाजै नोंजों रायजानो गिनानै जोंखौसो एरना होदो बे आरो फोथायथारनाङा बेखौ दुमथार साला बदमास जादों बे या नोंसोरा मोजांखौनो एरना होबाय दं र' सेयासै नोंसोर दिनै आंखौ नोंसोर दिनै बुजासिगोन नोंसोरो हाथ मा फाल्थु नोंसोर मानसिफ्रा लोगोफोरा बिदि जायो नामाब्रा मा जाला मेला एरना होदों सेयासै नोंसोरो मोजांखौनो एरना होदो र' नोंसोरबो बिराद लोगोना मा एरना होनोब्रा जों सैथो बाथ्राखौसो बुङो दांलै बाजै दां हो सालाखौ लौथिलाना होलै मासथाय मानजा जालायखो अबेनिबा दुसमन जादों बे साला मोनथिजोबखायो आङो दा मोनगोनसै बे आंसो दोखो मानो होनायनिफ्राय दिनै गाराहाय आंजों होथारलै बाजै नागारथारनाङा होखाव एकदमबारे लौथिलानानै दांना हो थाब्लि आदै दांना हो बेरायनो नाङा बेखौ जेरावबो बिराद बदमास जादों बे सिगांनिफ्रायनो बिराद बदमासखालै बे साला हारामिया सिगांनिफ्राय मोजां नंखाया बे जौ फाग्ला मुदारुसोखामोन आसला फाल्थुसोखामोन ओइ रिन्दाव नों मा एरना होबाय दंब्रा हा मा एरना होबाय दं हा बारा फांफुं गेलेंदो बारबा दाम नदागा मिथिखा गोदावसो एरना होबाय थाना दा आंखौ बुजायसिगोन नोंसोरो एरनानै ओरै बानाय हिनजाव रागा खमखा रागा गोसाखोलै जोंलाय मा मिथिगौब्रा जों नोंगौसो बुंदोंना साला जों नंखाय बाथ्रा बुंनो बायोलै नारखो उपाय गैया जों बुंखागोनानो ओइ बारा एरना होबाय थांदो नोंसोर थांदो आं बुंसै बारा एरबाय थानाङा ओरै बाना हिनजाव रागा गोसाखा दा बाराबा होगारगारसै बे आंखौ हाथ नोंसोर मा फाल्थुलै लोंगा बिदि होनोब्रा हाथ बाजै जों बुंनांगौ बुंबायलै हाथ बाजै थांसैलै जों थाथ'दो नोंसा औलै बाजै थाथ'दो थांसै जों दे थांसैबालाय थांदो साला सैमा दंब्रा हा बबेयाव लोंना फैनाय नोंलाय नोंखौबो दिनै गाराहाय आंजों हौवा नांजोब दिनै नों बिसोरनि बुंनायखौनो बिराद लाबाय नामाब्रा आं बारा नाङाखैमोनलै एसेल' लोंदोंमोन ओरैनो लोगो हिसाबै जानुवारिनि बेहायनो नांबोबाय आंना खर'आव है एसे लोंबानो नांखायो आंना माथो बुंबावनो उफाय गैया मिथिखायो आं नोंनि बे थगायसुला आखलखौ नों थगायखायो नों आंखौबोथ' थगायदोंना थगायनासो लाना फैदो हौवा नांजोब दिनै नोंखौबा दिनै फाग्ला होमासिं सालाब्रा हाथ मा दिसथासब्रा मा दावराव दावसि मा गुलुंगादां होनखोलै या होजाबाय नामा नासालाय दिनैबा सेस ना बे जोंबोथ' जाबायदि एरना बोबाय सेस बे दिनै खोनासंलाय बेथ' बुनाय जोनायसो सबदोलै गैला बे दाम जाबाय बे बुनायखादोंमोन दोखोनो है गैला बे दाम जाखाबाय बे दिनै जोंबोथ' जाबायदि एरना बोखाबाय गैला बे दिनै होजाखासिगोन हायथ' बेयाव बारा गोबाव थाजाला खारसो जानाय नङालै जलिथौ